खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव फिन नोंथांमोननि गेजेराव गोदान मोनसे अजद दैखांनाय एबा अजद ओंखारनाय लाना फैदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे बिथांनि सायाव आरो अरुप कुमार दे होनना बुङोब्ला नोंथांमोना साफ्रोमबो मोनथिखायो मानो होनना बुङोब्ला थांनाय साननैसो सिगांनिफ्रायनो थांनाय 2 बोसोर सिगांनिफ्रायनो गोबां माने बिथांनि सायाव सावरायनाया सोलिबोगासिनो दं बेनि साननैसो सिगांसो 2000निबो बांसिन लाइमोनफोरखौ गेलेहोनानै बान्था होनो हायै बाथ्रायाबो एबा अजदाबो गोबां ओंखारबोदों आरो बे बान्था होनो हायै अजदाव गोबां मुस्लिम हारिनि सुबुंफोरखौ अजद दैखांनानै गोबां दान्थे बिदान्थे खालामनायाबो गोबां माने खौरां बिजोङाव गोसारदोंमोन आरो नैथियाव जाबाय सासे लाइमोन सिख्लाजों WhatsApp मेसेज गेलेनाय गाज्रि WhatsApp मेसेज गेलेनाय आरो जाय WhatsApp मेसेजाव सोदोब एबा राव बाहायदों बे रावखौ नोंथांमोननि गेजेराव लाबोनो हायै खोनासंथावै बुंथावै सोदोब बाहायनाय WhatsApp गेलेनायनि माखासे भाइरेल जानाय बाथ्राया गोबां माने गोसारगासिनो दंमोन आरो दासिमबो बे गोसारनाय जोबै समावनो फिन आरोबाव गोदानै लाख रां थगायना जानायनि थाखाय मोनसे गिदिर अजद दैखांदों सासे कलकातानि जाफुंसार फालांगिरि शान्तानु घोष मुंनि बिथाङा जाहैबाय शान्तानु घोष आरो बे शान्तानु घोषआ गावनि ससियेल मिडिया साइट एबा ससियेल मिडियानि गेजेरजों मोनसे पोस्ट होदों दि गोबां माने रां जानानै एबा रां दाहार लानानै रां होयिखौ लानानै गोबां माने ससियेल मिडियानि गेजेरजों पोस्ट होदों आरो थाबैनो अरुप कुमार देखौ बिटिसिनि मावफुं सोद्रोमानिफ्राय एरख'नांगौ एबा बोख्लायनांगौ होननानै दाबि दिखांदों आरो बिथांनि बेफोरबायदि अजदा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांजों लोगोसे रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि आखायावबो सहैबाय लोगोसे रायजो बिजेपिनि आफादगिरि भबेश कलिता बिथांनिसिमबो WhatsAppआव टुइट खालामनानै थाबैनो बिटिसि अरुप कुमार दे बिथांखौ थाबैनो बिबाननिफ्राय बोख्लायनांगौ होननाबो दाबि दैखांदों WhatsAppनि गेजेरजों टुइट खालामनानै जेराव नोंथांमोना नुना मोनदों WhatsApp प्रमद बर' बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनिसिम WhatsAppनि गेजेरजों गोबां मानि बिथांनि दुर्नीति खालामनाय जाख्ल'नाय गोबां मानि रां लानाय एबा रां जाख्ल'नायनि साजों लोगोसे गोबां बायदि बिथांनि सायाव अजद दैखांनानै बिथांखौ थाबैनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमानिफ्राय बोख्लायनांगौनि दाबि दैखांहरदों शान्तानु घोष बिथांजों मोनसे समाव गंसे मासियावनो जिरायनानै साहा लोंनाय सावगारिखौ जोंनि गेजेरजों एबा नोंथांमोना डिसप्लेनि गेजेरजों रोखा नुना मोनदों आरो बिथाङानो दायो ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां मानि अजद दैखांदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा थामहिनबा बिजेपिनि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे बिथांनि सायाव आरो बे अरुप कुमार दे बिथांखौ थाबैनो बिटिआरनि मावफुं सोद्रोमानिफ्राय एरख'नांगौ एबा बोख्लायनांगौनि दाबि दैखांदों जेराव नोंथांमोना मिथिगौदि मोनफानि उनाव मोनफा सावरायजानाय रायजोनि गेजेराव सावरायजानाय अरुप कुमार देआ मोनफानि उनाव मोनफा अजद ओंखारबाय थानायखौ बे समाव नुना मोननाय जादों बे समाव नोंथांमोनखौ फिन आरोबाव गोसोखांफिन होयोदि थांनाय साननैसो सिगां 2000निबो बांसिन लाइमोनफोरखौ 15 किल'मिटार खारहोनायनि उनाव बान्था होनो हायैनि थाखाय गोबां दावराव दावसि लाइमोनफोरनि गेजेराव गोबां दुंहाव थासारि सोमजिदोंमोन नैथियाव जाहैबाय नैथि बाथ्राखौ नोंथांमोननो गोसोखांहोदि मानो होनना बुङोब्ला WhatsAppनि गेजेरजों गोबां मानि गाज्रि मेसेज भाइरेल जानाय आरो बे गाज्रि जा स्क्रिनशट मेसेज भाइरेल जानाय बे स्क्रिनशटआ अरुप कुमार देनि होननानै गोबां मानि ससियेल मिडियानि गेजेरजों सावरायजानाय एबा सोंख्रि जानायखौ नोंथांमोना नुखाबोबाय आरो थामथियाव दायो शान्तानु घोष मुंनि सासे जाफुंसार फालांगिरि बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों रां जाख्ल'नायजों लोगोसे बायदि गोबांथार अजद दैखांनानै बिटिआरनि मावफुं सोद्रोमानिफ्राय थाबैनो एरख'नांगौ एबा बोख्लायनांगौनि दाबि दैखांदों रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिम लोगोसे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनिसिमबो लोगोसे रायजो बिजेपिनि आफादगिरि भबेश कलिता बिथांनिसिमबो गोबां मानि अजद दैखांनानै बिथांनि सायाव अजद दैखांनानै बिथांखौ थाबैनो बोख्लायनांगौनि दाबि दैखांनायखौ नुनो मोननाय जादों।